आन्दाज मोना नाथाय जोबाय नै सेस नायदो नै बेफोरथ' RCC न' गोजामोन नै बेफोरखौ खय मास बाबु हेल' खुलुमबाय बयखौबो दिनै 10 सेप्टेम्बर 2021 दिनैहाय नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियाफोराव सिसुबारि खैला मैला ओनसोलाव गोबां खहा जानानै गोबां मानसिया दुखुआव गोग्लैसोनानै दं बे गोग्लैसोनायखौ नुनानै बे जोंनि Ex-NDFB क'अपारेटिभ ससाइटि अफ निचिमा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे दैदेनगिरि बिथांमोन आरो मेम्बारफोरा दिनै बे जाथायखौ मिथिनानै गोसोआव अनखांनाय फैनानै दिनै गाव गावनि पकेटनिफ्राय जा एसे हायो गथायनानै दिनै अनसुंथाइ हैनो आवगायदों। दा जों ओंखारबाय नै बर्थमान जोङो खैला मैलायाव दङ। हाय आदा हाय एसे गिदिंहैनायसै औ बिराद गोबाव जाबाय हाय I'm driving right now I'm driving ओमफ्राय माखासे दंबावो yes sorry for that yes ओरै दं नै गासैबो लिडारफोर माखासे मेम्बारफोर नै उनावबो जिरायदों गारि बुंजासेखा समायना मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि बर' गामि ग्रोम ग्रोम रंजानायजों रायजो जादों। दा माख्रा दलां बारनानै जों नैबे बल्दिजों हाबगोन आरो नैबे ओरै साहा थांबाय बल्दि गाव गोदोनि फुराना बर' गामि माख्रानि बे मोनसे माथावरि दा बल्दि गामिनि गेजेर गेजेर थांनाङासै आरो माने गिदिंनांबाय गोजानै बल्दि गामि हाबबाय नै बाव मोनसे दै दं मा नामथाय नामखौथ' मिथिले जायखिया नायनो मोजां नै ओंखाय दिन्थिबाय आं नोंथांमोननो ना मोनगोन औ सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामिनि अनलायनायखौबा हले नागारनो हाया बर' गामि गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों जोंनि आबै आबौमोन जोबनो गैयै जेनिबो माइ माइरं जेराव नायो बेयावनो नुयो गय खान्थाल नायदो नै न'खरसे दं दा सोंनानै खोन्थानायसै नोंथांमोननो र' नायदो नै जायगायावहाय सफैबाय बेनोसै साननानै नायदो गाव गावनि न'आ बुखार जानानै बेफोरबायदि अबस्थायाव थानो गोनां जाबाय नै नायदो बे ओरैबायदि गरमावहाय नै दा बे रिलिफ केम्पनि सुबुंफ्रा अननायजों जोंनावहाय माने साहा गथायनायजों जोंखौ नाजावदों बिस्कुटबो दङ ने बिराद गुवार थारमाने नैबे फोथार मोनसेया मथा मथि बेबायदिनो आफादत्त न' लुनाय तिरपालफोरजों खोबजानाय न' गोजानै बिराद गोबां दङनो बेसे गोबां दं आदा गासै खय न'खर 102 न'खर फेमिलि आच्छा ओमफ्राय पपुलेसन हिसाबै माने 500नो सानै खम आरो 500नो सानै खम 498 औ आच्छा आं बिदिनो हाबै एसे दिन्थिनि मा अबस्थायाव थानो गोनां जादों बे ओनसोलनि दुखुथिया न'खरनि मानसिफोर माथो ओंखाम जादों ए दे दा ओरै नायनि नायदो नै बेसेबां दुखु बेसेबां खस्थ'यै नायदो नै सासे उन्दै गथ' बेयाव फुथुनानै दोनदों खय मास गोबाङैनो दं ना ए 1.5 मास ने नायदो 1.5 मासनि गथ'आ दा बेबायदि रिलिफ केम्पआव थानानै जिउ खांनो गोनां जागासिनो दं बिमा बिफाफ्रा माने जिउ खांहोनो गोनां जानानै दङ नै आरो आं लोगो मोनबावबाय नैबाव सासे आबै बुरै मा ओंख्रै आबै सयाबिनजों आलुजों ए आच्छा बिराद खस्थ' मोनबायना आबै
हाया गुवारैनो दंमोन नोंसिना हाया गुवारैनो दंमोन खोनाया खोमा बिंगि ए हाया गुवारैनो दंमोन नामा होनदों गुवारमोन हाया नोंसिना खुरखा जानाया नेबुनिया गुवारमोन जिगाबासिम होदोंमोन खोमा ए गाम्बारिया गिदिर गिदिरसैमोन ए ओमफ्राय दा न'खरावलाय साबसे नोंसिनालाय बहाय जोंनिया औ न'खराव दा साबा दङ ए खायसे नायदो नै उन्दै गथ'फोर हाय कि नाम रिमियन आरो इटु रुस्मिका ओ ए बाबू हाय कि नाम बाबू नानी कि नाम तेरेसा ए स्कूल किसे what was your name Marcela no again who are here Helena also where are they call them नाम नाम मामा बाबू बाय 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 दा नुबाय नोंथांमोना बेसेबां उन्दै गथ'फोर बेबायदिनो गोदाव सोरावै बे न' थिग गैया जानाय थिग गैया बेबायदिनो थानानै जिउ खांनांगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ नैबाव नायनि आबैमोनजों बहाय बे माथो नोंसिनि ओंखाम संग्रा ना माथो अ न'खरसेजों सङो ना न'खरनैजों ना माबायदि बे न'खरसे ने ए आच्छा साहा फुदुंदों ना माथो नायदो बेयाव खुनु होथेनाय गैया मा गैया अपेन माने बेयाव बेखौ ओंखाम संग्रा बानायनानै लानांबाय नै बे बिथांमोना औ दे नै उन्दुनांगौआनोथ' बिराद नै बेफ्राव उन्दुयो होनदां नै नै बेयो उन्दुग्रा नामा औ नै माबायदि उन्दुनांगौ नै एसेबां गरमाव खुनु बार हाबा मा हाबा नै नायदो सेस बेस्राफोर बे ओंखाम संग्रानि अबस्था अपेनथार नै जेबो होथेनाय गैया औ सानना लादो जुदिबा बारहुंखा दायफोरनो जुदि जाब्रबथाय जायोब्ला सानना नायदो बिसोर बहा दोनखोमानो बहा थानो नै नायदो नै बेफोरबायदि अदाब बानायनानै नै थोरसि लुथा गासिबो लांख्रावै दोननांगौ जायो नै माने खुनु वाल गैया गोजौजों खुनु रोखोम नै बे तिरपाल बेफोरबायदि होथेनायल' नालाय नै सम समथ' मैदेरबो फैयो ओमफ्राय डिस्टार्ब जायो डिस्टार्ब खालामो ना खालामा डिस्टार्ब माने एसे खालामो जाहैबाय अ आच्छा दे दाख्लैबो बेजों फैदों बेजोंनो ए नोंथांमोना सिन्था खालामदो नै आरो बेयावहाय जुदि मैदेरा फैबावोब्ला बेथ' मोजां नङाना नै बेथ' तिरपालल'सो मैदेरा जुदि बेजोंनो थाबायनानै थाङोब्ला मा जागोन ने मा जागोन साननानै नायदो माने थाबायलाङोब्ला जा दं गिब्लिलांजोबगोन आरोखि गासिनो गेब्लेलांजोबगोन मा नाम आदा नोंहा हेमन्त नोंबो रिलिमन्ट नैबे आदा हिमन्तखौ लोगो मोनदों नै आदा ए दैमारि हाय लोगोफोर औ आदा ओमफ्राय स्पटआव सफैनानै नों दा गोसोआव माबायदि मोनदों मा बुंनो सानो माने जोंनि दुखु दाहायाथ' गुबुन नाथाय बिसोरनो हठात हरखाबै जानानै थांनाय बावै माने बुंबाबो बुंस' हायैफोरबायदि राव जानानै दङ बुंनो सानो नाथाय खुगा गेवा बेफोरबायदि जानानै दं मा रावजों जों फोरमायगोन मा रावजों बुंगोन बे खोथाखौ साननानै दङ थेवबो जोङो Ex-NDFB जों निचिमानिफ्राय जा गावबा गाव जा एसे एनै हेल्प खालामनो हायो जा मदद खालामनो हायो बिथांमोना जोंखौ गोदोहाय सानसे समाव गोबां रोखोमनि मदद खालामदों गोबां रोखोमनि हेल्प खालामदों दोननाय जाहोनाय थानाय फारसेनिफ्राय खिन्थु जों बिनि गेजेराव जोंनिफ्राय फिसा मोनसे अनसुंथाइ जाखिनि जों ज' जानानै खांनानै बोखांलायनानै होनो हादों बेखौनो जों होफैनो नागिरदों आरोखि दिनै আপুনিও ৰিলিভৰ কাম কৰিব গৈছিল নেকি ঘৰ বনাবৰ কাৰণে যাই আছিলোঁ এতিয়া থাকিবাৰ ইমান যে সহ্য কৰিব নোৱাৰে যে এইকাৰণে অলপ চাইডত বনাম বোলে ঘৰ বনাব গৈছিল কিৰকম আছে কোনোৰকম নামটো কি আপোনাৰ দলেশ্বৰ बेवहाय नैबे वाटार साप्लाइ सिस्टेम बानायना होबाय नै ओइ बाबु सोर बानायना बेखौ मिथिया ए दा नै लोंनायनि माने दैनि बेबस्थाखौ बानायना होबाय नै बिराद मोजां
आंबो गोजोनदों बेखौ नुनानै नै जिखियानो बानाया मानो आंनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम बेबायदिनो बे अबस्थाखौ नुनानै गोबां मानसिफ्रा अनसुंथाइबो होफैया नङा दा बिदिनो Ex-NDFB क'अपारेटिभ ससाइटि निसिमानिबो दिनैहाय होनो फैबाय नालाय होनो फैदों आरोखि दा बिदिनो नोंथांमोना होनो हायाब्लाबो भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे सोरबा होग्रा बा गोसो गुदुं मानसिनिसिम बे भिडिअआ सौहैनाय बायदि नोंथांमोनखौ बेखौ खावलायनाय जाबाय दा बेनो नै Ex-NDFB निसिमानिफ्राय नैबेखिनि माइरंखौ लानानै फैनाय जाबाय बेसेबां दं आदा ओरैनोथ' जों माने 14 बेग लाबोनाय जादों 14 बेग माने जोंहाथ' जेबो सर्स गैया इनकाम गैया बेनि थाखायनो जों दिनै माने गावबागाव सासेयाव जन प्रति बेसेबां होनो हायो 100 निफ्राय 50 निफ्राय थाइसेनिफ्राय लानानै जों बेखौ कालेक्सन खालामनानै गावनि व्यक्तिगत हिसाबै जों बेखौ ज' खालामनानै दिनै बायनानै बिथांमोननि अनसुंथाइ हिसाबै जों जा हायो बेखौनो हैनोसै होननानै दिनै जों बेखौ लाबोनानै होफैनाय जाबाय जोबोद मोजां बे खोथाखौ मिथिनानै आंबो आंनिफ्राय Ex-NDFB बिथांमोन जे निसिमानि बिथांमोनखौ आं बे नैबे ओनसोलनि दुखुथियाफोरनि जानानै आंनिफ्रायबो बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों आंबो बे बिथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय दा गासै बेखिनि नै 14 बेग माइरं दा बेखौहाय गथायनो आखायाव लाबाय नैबे आदायाबो सासे Ex-NDFB नि बिथाङा दा बे आदाया गेजेरनि माखासे लिडारफोरनि आखायाव दा आदाया गथायसिगोन आरो दे रिलिफनि आदाया प्रेसिडेन्ट ने मा मुं आदा मनेन्द्र नार्जारी दे जोबोद खस्थ'जों जोंनो बेखौ दुखुथियाव थानाय हिसाबै होफैबाय जों रिलिफआव थानाय हिसाबै जों गोसो खुसि आरो गोरबो जों नाजावबाय आखाइजोंल' नङा जोंनि गोसो मेगन गोसो गासैजोंबो जों नाजावनाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय आङो फिरि फिरि जोंनि सुखु दुखु जोंनि मोदाय गनायफोरखौ आं बुंलांनो हास्थायबाय आरो आं फोरमायसिगोन जितु 14 थारिख मोनानिफ्राय लानानै दिनैसिमावहाय 10 थारिख सेप्तेम्बर जाबाय जों दासिमबो सिसुबारि मोनसे फिल्ड लांगोनायावहाय जोङो रिलिफ हिसाबै जिरायनानै दङ आरो बे रिलिफ हिसाबै जिरायनानै थानायावहाय जोंहा बे रोखोम सुबिदा उसुबिदा गोबां जोंहा फैबाय आरो मोनबाय आरो मा होनो जोङो बे सिसुबारि फिल्ड लांगोनानि रिलिफआव जिरायबाय थानानै जोंहा बेजों जथेस्थ' नङा जोंनि थाखाय जोंनि जिउ खांनो न'खर खांनो थाखाय आरो न'खर दालांनो थाखाय जोंनि इयुन फिउचारनि थाखाय गथ' गथायनि थाखाय जोंनो मोनसे हा हुनि थासारिखौ जों लुबैबाय थादों रिलिफ हिसाबै जों जिथु रिलिफ हल्डारनि जानानै रावनिबो खोथा खोनासङा रावनिबो जों सानखाङालासिनो जों गावनो दुखु मोननाय सैसोनायजों जोंनो न'खर दंमोन न'खरा जोंहा दैयाव थांजोबनाय हिसाबै जोङो दिनै न'खर दाफिनो न'खर सोरजिफिनो न' सोरजिफिननो थाखाय जोङो हानि बिराद दरखार जानानै दङ बे हिसाबै जोङो बे हाखौ जोंनि डिपुटि सार फेरेंगा सारा जाहाथे जोंनि थाखाय एसे गावनि डिपार्टमेन्ट टु आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथाङा जोंनि फेरेंगा सारा जाहाथे जोंनि थाखाय थाबैनो जाहाथे रायज्लायनानै जोंखौ जाहाथे बे रिलिफ फोथारनिफ्राय जाहाथे जोंखौ गाव मोनसे मोजां जायगायाव जाहाथे जोंखौ दोनहैयो जों दा बेखिनि अबस्थायाव दा भुगिनांनानै दं दासिमबो नैबे रिलिफ केम्पआव 102 न'खर गासै 498 पपुलेशन मानसिफोर गेदेर गोरलै गासैजों ना गासैजों नै दे मादै नोंसोरलाय माबायदि दा अबस्थायाव जोंना थासारियानो गैखाला जेराव जों बिखा गावलांबाय बा जों दुखुबो मोननानै जोङो दङबो जोङो एसेबाबो जों अनसुंथाइ मोननानै जों बेखौनो जागासिनोबो दङ फिसा फिसौ आलाय सिलाय फरायनाय जालांबाय दैनि फारसे जोङो बे सरखारनिफ्राय लुबैयो जे जों माने जोंनो गोजोन थासारिखौ माने जोंनो होथारनांगोन सारमोनहा होननानै जोङो दासिमबो खावलायनायाव जों मोजां थारमाने आंबो फैनानै मोनसे खोथाखौ मिथिफैबाय गोबां मानसिफ्रा फैदों अनसुंथाइ होफैदों थांदों नाथाय दुखु सुखु रायलायनाया बिराद खम ना बिदि जादों दुखु सुखु रायलायाखै रावबो रायलायाखै खालि अनसुंथाइखौ होफैदों थांदों फिसा फिसौनि सुबिदा गैला लेखा फरायनो खैला मैलायाव फरायहैनांगौ आमगुरियाव फरायहैनांगौ एग्जाम होनोबाबो अनलाइनजों होनोबाबो आमगुरिफ्राव थानानै होनांगौबा बेसे सादारन फिसाफ्रा बिनि थाखायनो गोजोन थासारिखौ जों दासिम लुबैनानै दङ आरो दा नोंथांमोना सानदों जानो हागौ मिडियाफ्राव नुनायखाय गोबां अनसुंथाइ हैगासिनो दं सरखारनिफ्राय फैनानै मदद होफैगासिनो दं नोंथांमोना मिडियायाव नुनानै बे सिसुबारिनि ओनसोलनि समस्याखौ समाधान जाबाय सानदों जानो हागौ दिनै जों
Ex-NDFB फोरजों ज' आं फैफानायाव दिनै बे अबस्थाखौ आं नुफैनो मोनबाय बिसिनि गोरबोनि रावखौ नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनो मोनबाय जे गोबां मानसिया फैदों मिडियाफोर फैदों खेबनानै लांदों बिदि दैबाना जादों बिदि जादों नाथाय बिसिनि गोरबोआव मा दं आरो बिसोरहा मा लुबैदों पार्मानेन्ट सलुशना मा बेखौ बबेसिम आवगायखो बेखौ बे बिथांमोना रावबो मिथिया जोङो रिलिफनि जानानै जोङो दानि बिटिआर गभर्नमेन्ट गोदाननि दैदेनगिरिफोरखौ जोंखौ बुजायफैजानो लुबैदों जोंनि सुखु दुखु नङाब्ला जोंनि थानांगौ एबा थांनांगौ बेफोरखौ जों एसे बुजायफैजानो लुबैदों दा सफैबाय नै जाय दैया बे बिथांमोनखौ दुखुथिया सुबुंफोरखौ बे जायगानिफ्राय खुरखानानै होखारनानै दा रिलिफ केम्पआव थानो गोनां बानायदों बे दैयानो आरो ने दा नै एफा गिदिर गिदिर दंफांफ्रानो जुदि खुरखा जादोंब्ला सिन्था खालामदो नै बेथ' सुम्लि सोबावमोनदां नै दा दैया बेनो बेयो ना दंग' फिसासोमोन ने माने मिथिनाय बायदिब्ला बे दंग' फिसा मोनसे दंग'सोमोन आरोखि ओमफ्राय बे दंग'खौ माने माइ गायनायाव बाहायोमोनदां माने माइ गायनायाव बाहायोमोन खेथि आरो माइ गायाब्लाबो माजों जानानै थानो माखौ जानानै थानो दा माइ गायनायनि राहा खालामनायावनो बे खाफाल गाज्रि बे दुखुथिया सुबुंफोरा बेबायदि खहा जादों आरोखि नै बेथ' खुरखाजोब्बाय नै सेस नायदो ओरै बारनैबो दंमोन न'फ्रा देखुनानै गारनानै खारनानै तिरपाल सिङाव खोंनानै जुदि उन्दुनानै हर बादहोनांगौ जायोब्ला साननानै नायदो न'खौ नायोब्लाथ' हानाया बारा गोबावबो जाखायाखैमोनदां दा बे न'नि बिगोमानि माने फंबाय दं आंजों सासे आदा दं ओइ आदा ओरै फै बिदानिनो न'मोन दा इयो ने दा गंसे दंमोनबो न'आ गंथाममोन ओरैहाय ओमफ्राय बियो माने मन्दिर बानायना लानायनिमोन न'नि ओमफ्राय न'आथ' गोदानमोन नामा गोदानसोमोन 7 माससोल' जादोंमोन 7 माससोल' अब्ला नायदो बेसेबां बिखा खामथावथाव नोंथांमोना नुबाय नायदो नैबे दै गेजेराव हा दंमोन ना न'बो दंबावोमोन बिदिनो आरसिसि न' दंमोन थारमाने नैबे दै गेजेरावबो न' दङमोन जाहैबाय दाथ' जेबो सिन गैले नै गासैबो स्लिम दा बोरै दिन्थिबावनाय सिन्था खालामदो नायदो नै बेसे मोजां न'मोन बियो नै फुल आरसिसि न'मोन माने मिथिनाय बायदिब्ला बियो 7 मासल' जादोंमोन दा बेफोरखौ देखुनानै गारनानै खारनांगौ जाबाय नै सेस सेस नै नायदो बेसेबां लस ओमफ्राय नैबेयो मन्दिरमोन नै बे न'नि वाल गोजामोन बियो नै इन्जुरमोन न'नि बे बेलाय दा नुहुना बैखिनियाबो सेस न' गोजामोन हनै बेफोर न'आव दा रावबो मानसि थानो हाले बेवहाय दा बिसोरबो बे न'खौ गारनानै खारजोब्बाय दा बेयाव न'ल' दंसै खारन दैयानो इजों खारदोंमोन नै दासो बर्थमान एसे होबथाजानायखाय दै बोहैयाखै खिन्थु नैबे गुवारखौ आरो माने बे माबाखौ नायोब्ला दै बोहैनाय साइज बे दैलामबारिखौ नायोब्ला माने जों बुजिनो हायो बेसे गुवार दै बोहैदोंमोन बेजोंहाय जों बेखौ हमनो हायो आरो बुजिनो हायो बेलाय हरैथ' बे गामि जोबमोन हनै गयबो दंमोन नारेंखल दंमोन हनै नैबे नै बोरमा अमा दोनग्रामोन बे गग्रामोन गग्राखौ नायोब्लाथ' बोरमाखौ माने गोबाङैनो बुरजा फिसियोमोन आरो बेयो नै ओमफ्राय नैबो मोनसे गेरजाबो दङमोन नै बेथ' गेरजा नै बोनसै नै दैया आरो बे गेरजालाय बोरैथो बे सोलिनो हाबावनाय सोलिनो हानाय नंलाया बेलाय नैबे मेन लामामोन नै बेथ' मेन लामामोन गामिनि नै बेलाय ओरैहाय बे खुरफैजोब्बाय नै ओरै नायदो एसे गुवार नै ओमफ्राय नैबो दंमोन नै मोनसे न'खर दंबावोमोन बेयावबो सेस गारना खानांबाय सिमेन्टनि न'मोन बेसरा आरोबाव नायदो नै माय गड नै
बेफोरथ' RCC न' गोजामोन नै बेफोरखौ देफाय देसि खालामनानै हाखु दाखु हर गेजेरनि समाव बिसोरो बेनिफ्राय खारनांबाय नै नायदो माय गुडनेस मोनथाम बुस्थुखौ आं नुदों गाहायै मोनथाम समस्या बिथांमोनहा दङ मोनसेया जाहैबाय हा हुआ जुदि खुरखा जाबायब्ला बिथांमोननो न' लुनानै थानो थाखाय हाया बहुत प्रयोजन जानानै थाबाय गतिके आङो दानि सोलिबाय थानाय जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकार बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाया बेनो जे बिथांमोना जायफोरा दिनै हा खुरखा जानानै दिनै बे रिलिफआव थादों हा गैला बिथांमोननि रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ सिन्था खालामोब्ला बहुत मोजां जागोन बेखौ आसा खालामदों आरो सेकेन्डलि बेयाव जुदि थाबायब्ला बिथांमोननि थानाय कन्डिसन बिथांमोना जेरै थादों न' बां मोजां गैया फिसा फिसा मोनसे माने प्लास्टिकनि न' बेबायदि खोबनानै बिथांमोना थानो गोनां जादों गतिके थानाय अबस्थाफ्रा बहुत गाज्रि ओंखायनो बिथांमोननि थानाय जि बेबस्था जेसेबांसिम रिलिफ केम्पआव थागोन रिहेबिलिटेसन गावखौ रिहेबिलिटेट खालामनो हासान्दियाव बिथांमोननि थानाय अबस्थाफोरखौबो एसे मोजाङै सरकारा जुदि दायित्व लानानै जुदि फेसिलिटिखौ होयोब्ला मोजां जायो ओमफ्राय लोगोसे बिथांमोननि दाना हेल्थनि सायाव बिथांमोना बहुत प्रब्लेम मोननो हागौ खारन खाथि थानाय दाथ' COVID-19 नि प्रट'कलबो दङ दा गतिके जुदि बिदि थायोब्ला बिथांमोननि हेल्थआव देहायाव माने प्रब्लेमा फैनो हागौ बेमार आजार जानो हागौ दा बिनि थाखायबो सरकारनिफ्राय जुदि सेनिटेसन फेसिलिटिखौ जुदि बिथांमोननो होनो हायोब्ला टाइम टु टाइम अब्ला बिथांमोनखौ माखासे देहानि बेरामारि जाथायफोरनिफ्राय माने बासायनो हागोन आं बेखौ आसा खालामदों बेनिखायनो आं जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायदों आरो बिनि अनगायै मोनसे समस्याखौ जों नुबावदों समस्याया जाहैबाय जुदि हा हुआनो खुरखा जाबायब्ला जुदि न' बां लुनोनो हा गैलाब्ला ना अब्ला बिथांमोना गावनि गथ' गथायफोरखौ माब्रै शिक्षा दीक्षा होगोन एजुकेशननि सायाव बहुत प्रब्लेम जागोन चेलेन्जिं जानानै थाबाय दायो जोंनि उन्दै गथ'फोरा लेखा फरायफुदोंमोन गावनि न'आव थानानै सिसुबारि गामियावनो गावनि बिमा बिफाजों गावनि हायाव मावै दाङै बिथांमोना नैबेफोरबायदि उन्दै गथ'फोरखौ फोरोंदोंमोन शिक्षा होदोंमोन नाथाय दिनै हा गैला न' गैला बिसोरखौ उन्दै गथ'फोरखौ शिक्षा होनायावबो एजुकेशन फिल्डआव गोबां माने प्रब्लेम फेस खालामनो गोनां जासिगोन बिथांमोना गतिके आं दिनै नैबे फिसा मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि सरकारनिसिम आं बेखौनो खावलायदों जे हानायमानि जोंनि जेनेरेशनखौबो नायहरनानै जोंनि उन्दै गथ'फोरनि थाखाय शिक्षानि सायाव नोजोर लाखिनानै बिथांमोन उन्दै गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनो हानाय रिलिफआव थानानैब्लाबो मोजाङै फोरोंनो हानाय मोजाङै शिक्षा होनो हानाय बेबायदि मोनसे परिबेसखौ जुदि सरकारा खालामनानै होयोब्ला बहुत मोजां जागौ होननानै आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं सरकारखौ खावलायनाय थाबाय